बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामनि मरियानियाव सासे सुबुङा गावनि बिसिखौ खुख्रि सिखाजों सुथारो। दायनिगिरि फिसायखौ लक्ष्मीराम करमाकर होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसिखौ बुथारनायनि उनाव गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय दायनिगिरि फिसाय लक्ष्मीरामा गोथै सहखौ फबना दोननो नागिरो। बेबादि समावनो खाथिनि सुबुंफ्रा नुनानै पुलिसनो खौरां हरो। पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव नुजाफैनानै गोथै सहखौ बोखाङो आरो दायनिगिरि फिसायखौ खायो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला लक्ष्मीराम करमाकरा गावनि बिसिखौ सानफ्रोमबो रायबाय थायो आरो गाग्लोबबाय थायोमोन। पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। फैगौ 4 एप्रिलाव खुंजानो गोनां BTCनि रां बावजा जथुमायाव एसेम्बलि हलाव मबाइल फन लांनो मोना होनना एसेम्बलि जथुमनि खुंथाया गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावो। एसेम्बलि खुंथायनि नेहाथारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला BTCनि रां बावजा जथुमानि समाव CEM, EM, MCLA आरो खौरांगिरिफोरा रावबो मबाइल फन लांनो मोना होनना रोखा बुंथियो। बुंथिनो गोनांदि BTCनि रां बावजा जथुमाया 29 मार्चआव खुंजानो गोनांमोन, नाथाय माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय फावसायनानै 4 एप्रिल खालि लानाय जायो। क'क्राझाराव 3 गान्जा फालांगियारि हमदों। मोनसे स्रुत सोलोंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार पुलिसा कारिगावनि 31 नं राजा लामायाव BR11P 7751 नाम्बारनि स्कर्पिय' गारिजों लोगोसे 91 केजि जानाय मोन 40 गान्जा पेकेट हमनो हानायजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हायो। हमजानाय 3 सुबुंफोरखौ बिहारनि मुकेश कुमार, मानकाछारनि मिथुन मिया आरो मानकाछारनि हासानुर रहमान होनना सिनायथिनाय जादों। बेफोर गान्जाफोरखौ त्रिपुरानिफ्राय बिहार फारसे लांगासिनो थानाय समावनो हमनो हायो। मिरु सरकारा टल गेटनि मासुलखौ गुबुन गुबुन जायगाफोराव बारायनो थिरांथा लायो। फैगौ 1 एप्रिलनिफ्राय टल गेटआव लानाय मासुलखौ बारायनाय जासिगोन। नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डिया सुंद'बै NHAI आ लानाय थिरांथानि बादिब्ला टल गेटनि मासुलखौ 15% बारायनाय जासिगोन। आसामाव जेरै सनापुर टल गेट आरो राहा टल गेटआव NHAI आ लानाय थिरांथा बादियै टल गेटनि मासुलखौ बारायनाय जागोन। रिपर्टनि बादिब्ला सनापुर टल गेटआव कार, भेन, जिप आरो रेजें मटर गारिनि मासुलखौ सिगांनि 115 रांखौ बारायनानै 130 रांसिम बारायनाय जाबाय। मिनि बास आरो रेजें फालांगियारि मटरफोरनि मासुलखौ 185 रांखौ बारायनानै 205 रां लानाय जासिगोन। बेजों लोगोसे ट्राक आरो बासनि मासुलखौ 395 रांखौ बारायनानै 430 रां लानाय जासिगोन। क'क्राझाराव प्रमद बर'नि बिबुंथि। चिरां जिल्लानि आनन्द बिटिनि हालामनि 2 नं जमुनागुरि गामि आरो मालिबिथा इन्द्रपुराव हाथियार दिन्थिनो रां लांनाय जाथायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसा गोख्रों संदानना हमनांगौ होनना दाबि दिखाङो गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। गाबोन 1 एप्रिल खालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भारतनि फरायसुला फरायसुलिफोरजों 10 रिंगायाव बायदि रोखोमनि ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंनि गेजेरजों जेरै फेसबुक, इउटिउब, DD निउज, DD इन्डिया लाइभ आरो बायदि बायदिजों थुलुंगा होनो थाखाय खाबुखौ लानानै आनजादखौ आनजाद फोरबो बायदि फालिनो थाखाय थुलुंगा होनो ओंखारदों गाहाय मन्त्रि मदिया, जायनि जाहोनाव गोबां फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों गाहाय मन्त्रि मदिया। क'क्राझार जिल्लायाव हाग्रा बिफान आरो SSB हान्जानि गेदेर जाफुंसारनाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव 3 मैहुर खालामग्रा सुबुंफोरखौ हमनो हादों। रिपु रिजार्भ हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफान आरो SSBनि हान्जाया जथाय सिग्रोमनायाव 3 मैहुर खालामग्रा सुबुंफोरखौ हमनो हादों। कसुगाव ओनसोलनि भरत नोगोराव सिग्रोमनायाव 3 मैहुर फालांगियारिफोरखौ हमनो मोननायजों लोगोसे मैहुर खालामनायाव बाहायग्रा सिलाइ बोखांनो हायो आरो मैनि गं, मुफुर बिगुर बोखांनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ इलियास हासदा, आगस्तिन हासदा आरो लथुरु मुर्मु होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।